फोथायग्राफोर आंनि गोरबोनिफ्राय आरोबाव दिनै बे सानजौफुआव क्रिसमासनि गोजोननाय आंनो हरनाय जाबावबाय। इसोरा जों बयजोंबो लोगोसे थाथों। जोङो गिबिथाराव प्रभु जिशु ख्रिस्टनियाव जोङो खर'खौ गायो आर'ज खालामनि जोंनि बे इसोरनि बाथ्राखौ खोनासंनायनि सिगां। हालेलुया। सोरगो पृथिबीखौ सोरजिनाय नों जोंनि जिउआ नोङो जोंखौ जोथोन लानो थाखाय नोंनि जि फिसाखौ प्रभु जिशु ख्रिस्ट 2000 बोसोरनि सिगां मानसि माहारिखौ आरो मानसिनि पाप खैफोद गासैखौबो रैखाथि होनो थाखाय प्रभु नोंनि फिसाखौ प्रभु जिशु ख्रिस्टआ संसाराव जोनोम जाफैनांगौमोन आरो बे आसिलाखौ लानानै दिनै जोङो नैबे जायगायाव प्रभु बे आमलाइबादा बेप्टिस्ट चार्च मण्डलीजों दिनै आंबो बे जायगायाव नोंनि गिदिर सेलेब्रेसनाव दङ आरो प्रभुआ नोंखौ गसंदों। प्रभुआ आं गावखौनो नोंनो डेडिकेट खालामग्रोदों। नोंनि बाथ्राया सोमोनांथाव आरो बेवहाय गोथौथार गियान दङ। बेखौ बुंनायाव प्रभुआ आंखौ समायथाव खालाम। आं नोंनो आंखौ गथायदों। लोगोसे दिनै बेवहाय जेसेबां जथुम्मानि दङ नोंनि फिसाफोर प्रभु उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम बिसोरनि जिउ सोलेरखौ दस्युनि थाखाय नोङो फेसेन खालाम, धैर्य खालाम आरो नोंनि बाथ्राथिङै गोसो होनो थाखाय बिथांमोननि जिउ सोलेराव मोनसे एनार्जेटिक पावारखौ नोङो लाबो। जिसु आं नोंनि मुङाव बे फोथायग्रा गासैखौबो नोङो गथायनानै बे आर'ज प्रभु जिसुनि मुङै आमेन। हालेलुया। जोङो दिनै फैयै फैबाय बेवहाय प्रग्राम बादि दाख्लै थांनाय 24 मोनानिफ्राय दिनैहाय 26 सानजौफुसिम फैबाय आरो बे प्रग्रामाव जायफोरनाव दङ नोंथांमोना मोनथिदों बेयो जाबाय लुक 2:10 गुड टाइडिं गाहाम मोनसे खौरां मोजां मोनसे ग्रिटिंस माने बे ग्रिटिंसआ मरियमनो होफैदोंमोन, लावखारफोरनो होफैदोंमोन आरो दिनैहाय गथै पृथिबीनि थाखाय बे ग्रिटिंसआ गाहाम रादाबा जोंनि थाखायबो दिनैहाय जाफैबाय। अबयसे जोङो इसोरनि मानसि नङामोनब्लाबो जोङो बोरैबा बे भाग्यखौ जोङो मोननो हाबाय। दा बेनिखायनो दिनैहाय जोङो जोंनि प्रभु जिशु ख्रिस्टखौ बाख्नायनो थाखाय जोङो बावनो नाङा आरो जों बेखौ खुलुमनो थाखाय जोङो बावनो नाङा। मानोना बियो जोंनि थाखाय गासैबो पाप आरो गासैबो उदायैखौ बियो फोजोबस्रांफैबाय। नङामोनब्ला आदम हौवानि जेनेरेसन टु जेनेरेसन जोङो पापि जानो हागौमोन। जिशु ख्रिस्टआ जोनोम जानानै बेखौहाय क्रुसाव होबाय आरो बिनि थैजों जोङो दिनैहाय पापनिफ्राय रैखाथि होबाय आरो जायफ्रा दिनै प्रभु जिशु ख्रिस्टखौ नायहरगोन बिसोरो गाव गावनि पापनिफ्राय रैखा मोनगोन। जेब्लानाखि मसेनि मानसिफ्रा मारुगोरान फोथार बारियाव बियो गोबां खस्थ'नि गेजेरजों इस्राएलफोरखौ लाबोनाय समाव इसोरखौ बिसोरो बावदोंमोन। बावनाय लोगो लोगो बिसोरनियाव फोथार बारिनिफ्राय जाथावथाव नङै बिस गोनां जिउफ्रा ओंखारदोंमोन आरो मसेया इसोरनाव खुद्रिदोंमोन, प्रभु यहोवा नोङो मानो बेबायदि मानसिफोरखौ खस्थ' होखो? बे मानसिफ्रा आंखौ दिनै खुद्रिबाय, बे मानसिफ्रा आंखौहाय मिन्थिबाय मानोना बिसोरो खस्थ' मोनबाय। प्रभु नोङो दा बे मानसिफोरखौ नोङो नायनांसिगोन। बेबायदि मसेनि इसोरजों रायज्लायनायाव मसेया इसोरा मा खालामखो? मसेखौ मोनसे आइडिया होदों। मसे नोङो मोनसे फल इंलिसाव क्रुस बायदियानो बेबायदि मोनसे बानायदो। बेबायदि मोनसे नोङो दंफांनिफ्राय बेबायदि मोनसे नोङो बानायदो आरो बे फोथारफोराव जि मानबायबायनाय जिबौ बे जिबौखौ सिथारनानै नोङो बेवहाय आलायनानै दोनदो। बेवहाय आलायनानै दोनदो आरो जायफोरनो बे जिबौजों सौजादों
बे जिबौजों सौजानाय मानसिफ्रा जायफ्रानो सौजागोन बे सौजाग्राखौ दोनदो दे बे आलायनानै दोननाय जिबौनि खाथियाव फैनानै बेखौ नायदावथों अब्लानो बिसोरनि बिसआ गागोन मसेखौ इसोरा बेबायदि आइडिया होबाय बेनो जादों जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ दे थैगोन आरो बे क्रुसाव होजागोन इसोरा बेखौ मसेनो सिगां फोरमायनाय जादों थिग बेबायदिनो गासै इस्राएलफ्रा माने जिबौजों सौजानानै बिस गोनां जिबौजों सौजानानै माने गोबां मानसिफोर थैबाय आरो उनाव बेबायदि कन्डिसन होनायनि गेजेरजों इस्राएलफ्रा माने बे जिबौखौ जि दंफाङाव आलायनानै दोनदों क्रुस बायदि दंफाङाव बेयाव आलायनानै दोननायखौ सौजानाय लोगो लोगोनो बेवहाय नायहरनाय लोगो लोगोनो बिसोरनि बिसफ्रा गाजोबनाय जादोंमोन थिग दिनै जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां कालभारि क्रुसाव आंनि पापनि थाखाय नोंथांमोननि पापनि थाखाय संसार मानसिफोरनि पापनि थाखाय बियो थैनानै जोंखौहाय बियो गासैबो आदम हवानि पाप जेनेरेशननि पाप बेखौहाय बियो मुक्त खालामबाय बेनिखायनो जोंनाव आदम हवानि जेनेरेशन पापा आरोबाव गैबावलिया मानोना जिसु ख्रिस्ट'आ बेखौ टटेलि काट अफ खालामफैबाय आरो बेखौ फोजोबबाय नाथाय दिनैहाय जोंनि जेनाखि पाप आं मावनायनि थाखाय नोंथांमोना नोंथांनि गोसोनि गेजेरजों मावनायनि थाखाय बे पापासो जोंखौ दिनै गोजोननाय गैयै खालामदों बेखौनो आङो माने बे 25 डिसेम्बर मैयाहाय थांनायाव आङो बुंदोंमोन जिसुआ सान्थिनि राजा बेनिखायनो दिनै जोंनि पापखौ जों जिसुनाव नायनानै बेनियाव जोङो खेमा लायोब्ला सान्थिया जोंनाव रेस्ट'र जागोन फैफिनगोन दिनै बेबायदिनो मोजां मोनसे गाहाम रादाब बे गाहाम रादाबखौ आंनि थांनाय मोनाबिलियावहाय बेखौ आङो दोनथ'नाय जाबाय आरो बेजों लोगोसे दिनैहाय 2 बोसोरनि उनाव जिसु ख्रिस्ट' जोनोम जानानै 2 बोसोरसोहालागै माखासे जाथाय जिसु ख्रिस्ट'खौ नायगिरनायाव जोङो साथाम माने गोनोखोफोर मेगि होननानै बुंनाय जादों वाइस मेन नैबे साथाम वाइस मेननि सोमोन्दै आङो दिनै बुंनाय जागोन दा बेनिखायनो मेथिउनि 2 अध्याय 1 निफ्रायहाय 15 बेवहाय एसे मोजाङै लिरनाय दङ जोङो दिनैहाय फरायनायनि मेथिउनि 2 अध्याय 1 निफ्राय बेखौहाय मेथिउआ बेखौ मोजाङैहाय लिरनानै दोनदोंलाय बियो माने मोजाङैहाय लिरनानै दोनदों बियो दा बेनिखायनो नैबे बाइबेलफोरखौ जायफोरनाव आखायाव बाइबेल दङ नोंथांमोना बेखौहाय एसे नायलां दा बेवहाय 1 निफ्राय आङो ससे फरायगोन आं गासैखौबो फरायजोबनाय नङा आं बेनिफ्रायनो दिनैहाय बुंगोन आरो बेनि मेन मिनिङा जादों जाबाय वर्शिप टु क्राइस्ट जिजास जिसु ख्रिस्ट'आ गोरलैल' नाथाय बे जाथाया मेगि जाय वाइसमेन बिसोरो मा होननानै बुङो नायगिरहैनाया जिसु ख्रिस्ट'जों जोनोम जाबाय बेखौ बिसार खालामनाया 2 बोसोरसोनि उनावसो जाबाय जादों खारन बिसोरनि स्टाडि खालामनाय जिनाखि स्टार अफ बैथलेहेम माने बैथलेहेमनि जे हाथरखि बे हाथरखिखौ नायगिरनाया 2 बोसोरसिम जाबायमोन आरो बे जिनाखि साथाम गोनोखोफोर नै बेवहाय लिरनाय दङ नाउ आफ्टर जीसस वाज born in Bethlehem of Judea in the days of Herod the king behold wise men from the east came to Jerusalem सानजाथिंनिफ्राय जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जाखांनायनि उनाव साथाम वाइसमेनफ्रा फैयासै जोनोम जाखांनायनि उनाव होननानै बुंदों जेब्लानाखि हेरद राजाया उन्दै गथ'फोरखौ बे खबरखौ मोननानै सिथारदोंमोन हेरद राजाया माबायदि हिसाब लादोंमोन बबे समाव बे हाथरखिया ओंखारामोन आरो बबे समाव बे हाथरखिया स्टार्ट जानानै बबेनिफ्राय बियो फैदोंमोन बेखौ बिसार लानानै बेखौ बियो आन्दाज मोन्दोंमोन बे हाथरखि ओंखारनाया 2 बोसोरसो जाबायमोन दा बेनिखायनो गावनि गासै हेरदनि रायजोआव थानाय गासै गथ'फोर 2 बोसोरनि गथ'फोरखौ बियो हिसाब खालामनानै बियो मेसाकार खालामदों फुरा टटेलि उन्दै गथ'फोरखौहाय बियो सिथारजोबदों गावनि सैन्यफोरजों बिराद क्रुकेट हेरदा मावदों आरो बेबायदि क्रुकेट मावनायनि थाखाय बिनि उनावनो हेरदा थैदों दा बेबायदि इसोरनि अभिशापआ हेरदनि सायाव गोग्लैदोंमोन दा बेनिखायनो बेखौहाय जोङो हमनानै लानो हायो जाबाय
2 बोसोरसोनि उनावसो बे वाइस मेनफ्रा माने जिसु ख्रिस्टखौ नागिरै जि जायगायाव बे स्टार अफ बैथलेहेम माने बैथलेहेमनि जिनाखि हाथरखि जि जायगायावहाय बैथलेहेमनि जुलिया मोनसे गामियाव थाबथानानै थाफैदोंमोन बेखौ बिसोरो टारगेट खालामनानै बिसोरो फैदोंमोन आरो बे साथाम बेगिफोरनि माने वाइस मेनफोरनि नामा जाबाय कास्पार सासेया आरो सानैया जाबाय मेलसिय आरो साथामा जाबाय बालथासार बे साथाम गोनोखोफ्रा माने जिसुखौ नागिरै जुदियानि बैथलेहेमाव हेरड राजाया खुंनाय जायगायाव बेखौ मोनफैनाय जायासै दानिया जेब्लानाखि हेरड राजाया माने बेखौ खोनाबाय when you see who has been born king of Jews for we have seen his star in the east and have come to worship him आंनिया बुंदोंमोन मोनाबिलियाव आं दिनैनि सानजौफुआव गुड टाइडिंनि बाथ्राखौ आं बुंनाय नंलिया वर्शिप खालामनाय उन्दै गथ' 2 बोसोरल' 2 बोसोरखौनो गियानि मानसिफ्रा नागिरै उन्दै गथ'खौनो खुलुमनो फैयासै बिसोरखौ बेराफारसेयाव माखासे कमेन्ट्रियाव बुंदों जाबाय बिसोरो राजाफोरमोन होननानै बुंदों वाइसमेन माने गियानि मानसिफोर बेखौहाय मेगि होननानै बुंदों ग्रीकआवहाय दा बिसोरो गिदिर मानसि बेखौहाय बिसोरखौ फोरमायदों दा जोङो जिसु ख्रिस्टनि जोनोम जानायाव बहुद रोखोमै जोङो कारेक्टारिस्टिक्स नुदों बहुद रोखोमै जोङो बेवहाय माखासे कारेक्टारफोरखौ जोङो बेवहाय श' जादों फार्स्टआव जिसु ख्रिस्टआ मोनायाव जोनोम जाबाय बेखौहाय अखानायसिम लोगो लोगोनो सोरनो खिन्थानाय जादोंमोन लावखारफोरनो आरो लावखारफोरनो खिन्थानाय लोगो सोरगोनि हाजार सोरगोफोरा बे सासे खिन्थाग्रा सोरगोजों फैफानानै बिसोरो सोरगोआवनो रंजानाय जादोंमोन आरो बुंदोंमोन पृथिबिया रंजानाय जाथोंसै मोजाङा पृथिबिया जाथोंसै आरो सोरगोआव इसोरहा महिमा गोनां जाथों बेबायदि गिदिर मोनसे गुड टाइडिं गाहाम रादाबखौ सोरगोदुफ्रा दुखिया मानसि सोर लावखार थायो जों मिथिगौना दाथ' मोसौ मोसा गैला जोंनि बे दांसेबारियाव बिराद गिदिर बमा दंमोन दा सेस न' जाजोब्बाय दा बेवहाय जोंहाबो माने मोसौआ ओरैबायदि दङमोन माने बेखौहाय गुमनो थाखायहाय लावखारफोर लाजोबनाय जायोमोन दा लावखारफ्रा जेबो सालाक नङा बिसोरो जि माहाजोननि मोनजायो बेखौनो लानानै बिसोरो मोसौ अखानायब्लानो गुमहैयो मोना जायोब्लानो गुलियाव लाबोफिनो बेबायदि बिराद खस्थ'यै लावखारफ्रा खाथियोमोन थिग एखे जेरुसालेमाव थानाय जुडियायाव थानाय बेबायदि मानसिफ्रा बोरमा मेन्दा फिसिग्रा बिसोरनि जेनाखि लाइफ लिभिं स्टाइल बिसोरनि जेनाखि बेनिफिट बे बेनिफिटआ गोरान जायगाखाय जोंथ' मिथिगौना इस्राएलाव फ्रायानो जायगाया अन्थाइफोर गोजा एकदम अन्थाइ हाफ्राव बेबायदि जायगा गोजा एसेबां जोंनि बायदि गायग्रा माग्रा बेबायदि गैया होमब्लाबो बे जायगाया इसोरनि सेलेक्सन जानायखाय माने बेखौहाय मा बुंदों माने बेवहाय गिदिर माने हासार गोनांफोर बायदि फिथाइफ्रा जागोन आरो बेवहाय मैगंफ्रा जागोन गिदिर जोङो मोनथिनो मोनो जाबाय माने कफिफ्रा गिदिर जायो इस्राएलफ्राव मानोना जे इसोरनि सेलेक्सन खालामनाय गावनि मानसिफोरखौ दोननो थाखाय दा बेनिखायनो बे इस्राएला दिनै उन्दैल' कान्ट्रि फिसाल' कान्ट्रि दिनै बेनिखायनो बिसोरो बिराद माने सफिस्टिकेटेड अस्त्र बानायनो हाग्रा बिराद माने बिसोरो दिनैहाय माने जुद्ध नांनो हानाय बिसोरहा गोहो दङ आरो जोबथारनायाव बाइबेलाव बुंदों जोंनि बे इन्डियानाव जानाय नङा जुद्धआ गग एन्ड मागग बेयो जाबाय इस्राएलावनो जागोन एसे उनाव हल कान्ट्रिया बाइबेलाव लिरनाय दङ हल कान्ट्रिया रेभेलेसनाव लिरनाय दङ हल कान्ट्रिया इस्राएल गोरलै कान्ट्रिखौ नोजोर लाजोबगोन आरो बेजों जुद्ध नांगोन आरो इसोरा थाफानानै हल कान्ट्रिजों जुद्ध नांगोन बेनि लास्ट जुद्ध आरो नेगारा बेखौ जोङो बुंनाय जायो दा बेनिखायनो बे इस्राएला पावारफुल इसोरा दिनैबो बिसोरो पाप मावदोंब्लाबो इसोरनि बोसोनखौ बिसोर खोनासङाखैब्लाबो दिनैबो जोथोन लागासिनो दङ आं दाख्लै बुंदोंमोन जेब्लानो पाप मावो अब्लानो बिसोरनाव इसोरनि बोराबनाया फैयो बै समाव आरो गोदान फोथार बारियाव मसेखौ बिसोरो बखिदोंमोन मसेखौ दुसिदोंमोन मसे जोङो इजिप्टआव थानायाव मोजां जोङो मोनजायोमोन इजिप्टआव मोनसे अनियनखौ मोनजायो
सामब्राम बे सामब्रामा ओरैबायदि टेस्टिनो नै बेखौनो इस्राएलफ्रा गोसोखांफैबावदों मारुफोरानाव जोङो गोथाव गोथाव सामब्रामफोरजों माबाफोरजों मैगं थाइगंफोरजों संनानै जों जानो हायोमोन मसे जोंखौ नोङो मारुफोरान फोथारबारियाव लाबोनानै जोंखौ दै गानहोबाय जोंखौ नोङो रसा नांहोबाय नोङो जोंखौ सिथारनोसो लाबोदों ओरैबायदि स्ट्रं कारेक्टारिटिस इस्राएलफोरनाव दङमोन लोगो लोगोनो बिसोरो नुदों सोमोगोनां खामानि मावदों अब्लाबो बिसोर दसेयावनो बावदों बेबायदि बिसिनावहाय कारेक्टार दंमोन थमासखौ मोनथिगौना जोंनि इण्डियानाव फैनाया जोङो थमास फैनायखायनो जोंनिबो इण्डियाननि फोथायग्राफ्रा इण्डियाननि मानसिफ्रा दिनैबो फोथाया बारा सासे मानसियाखौ जोंनि गामि खाथियाव दङ बियो बुंदों आं फोथायजोबालै बाइबेलनिखौ होनना बुंदों बाइबेलखौनो फराया फोथायजोबानो बाइबेलावहाय माने लिरनाय दङ बे जि बाइबेलखौ माबा खालामदों बेखौ सेभ खालामदों इन्सपायार इसोरनि हांजों बे सुबुं जानाय बेखौ मानसिफोरनो गियान होदों दे बेखौहाय माबा खालामनो थाखाय सोदांनो थाखाय आरो बेखौहाय खालामनाय जादों दा बेनिखायनो दिनै जोंनि बाइबेलाव गोथां मोनसे इसोरनि राव दङ आरो बे रावानो जादों लगसजों बेखौ फर्म खालामनाय जादों लिरनाय जादों बाथ्राजों बेखौ लिरनाय जादों आरो बे बाथ्राया दिनै गोथां जादों in the beginning there was a word बिलाय बाथ्रामोन आरो बे बाथ्राया मोदोम जायासै आरो संसाराव फैयासै दा बेनिखायनो बे गोथां जायफ्रा बे बाइबेलखौ फरायो बियो अराय आंखौ काउन्सिल होबाय थागोन दा बेनिखायनो दिनै जोङो बाइबेलखौ फरायनो गोनां दा बे मेगिफ्रा मा लाबोनानै फैदोंमोन आङो मैया मोनसे खामानिखौ मावनो बावदों माने आङो दिनैहाय बे थेंक्स गिभिं डे बायदिसोमोन दिनैनि दिना माने इसोरनो माने साबायखर बावफैनाय दा बेनिखायनो दिनै बे थेंक्स गिभिं डे दिनै जिनाखि साथाम गोरोबग्रा जिनाखि बेसादफोर लाबोनानै फैदोंमोन जोङो बाइबेलाव नुनो मोनो जाहैबाय बिसोरो मा लाबोनानै फैदोंमोन बिसोरनि लाबोनाया इसोरखौ खुलुमनो आरो इसोरखौहाय मान होनो बिसोरो मोनथाम बुस्थु साफायाव मोनफा बुस्थु लानानै फैदोंमोन सना बेनिफ्राय फ्रांकिनसेन्स होननानै बुंनाय जादों बे मोनसे मोदोमग्रा बुस्थु माइ इंलिसाव माइ बेखौ माइ बाहायनाय जायो सासे मानसिया मन्दिराव थानायाव बेखौ सावफुंनो थाखाय बे मोदोमग्राखौहाय मन्दिराव बाहायनाय जायो बेनिखायनो बेनि मिनिङा जिसु ख्रिस्ट'आ सासे पुर'हित जागोन बियो सासे माने इसोरनि माने प्रसाद जागोन बेखौहाय बेनि मिनिङा माने सिम्बलिक होननानै दिन्थिनाय जादों आरो गलनि रिप्रेजेन्टेटिभआ जाबाय जिजास इज ए किं बे सासे राजा बायदि सनाखौलाय मायदि बाहायो जोंनि बरि जानाय मानसिफ्राथ' जों सनाखौ फिसा दाहोनानै गानो सना गानो हिन्जावफ्रा बिसेसकै आरो जोङो हाबानि समाव रिं खालामनानै गानो दा बेवहाय जों बाहायसै नाथाय बे गिदिर राजाफ्रा मा खालामो गिदिर राजाफोरनि माबाखौ नायलाय गासिबो बिसिनि सिंहासनाव सनाजों बानायजोबनाय सियार आरो बे माबायाव नायलाय नियम सिन्दुका मामोन सनाजों बानायजोबदोंमोन बै मसेनि समाव मसेया हाजोआव गाखोनानै थाहैनानै बिसोरजों रायलायनाय समाव मसेनि मानसिफ्रा माजों बानायदोंमोन सनाफोरजों बानायदोंमोन सनाया बहुद इस्राएलाव दंमोन आरो जर्डन रिभार बे जर्डन रिभाराव बहुद सना दं होननानै जोङो मोनथिनो मोननाय जायो दा बेनिखायनो इस्राएलाव बहुद सनाफोर दङमोन इजिप्टआव मावनायाव सनाफोर बिसोर खामायनो हादोंमोन माने फाराव राजानि आन्दाराव दा बेनिखायनो बिसोराव गोबां सना रुपा दङमोन बेनिखायनो गोदान फोथारबारियाव थानाय समाव मसेनि जायहा एगेन्स्ट लिडार बियो बुंदोंमोन गासै रायजोफोरखौ बुंदोंमोन नोंसोरनि जेसेबां सनाफोर दङ दे नोंसोरो बुथुमनानै लानानै फैदो लाबोदो जोंनियाव जोङो बेनिफ्राय मोनसे मुर्ति बानायनाय जासिगोन बेनिफ्राय बिसोरो मोनसे मुर्ति बानायसै बे मुर्तिया गासैबो सनाजोंमोन मा मुर्ति बानायदोंमोन बिसोरो मासे मोसौ बर' फिसा मोनसे मुर्ति बानायासै आरो बानायनानै बेखौनो मसे गैयै समाव बेखौनो वर्शिप खालामजेनासै बेखौनो खुलुमजेनासै बे इस्राएलफ्रा मुर्ति खुलुमनो मोजां मोनग्रा कारेक्टार बिसिनाव दङमोनलाय दा मैया जोङो ओंखाम जानायाव रायलायदों मसे जाया मसेखौबो बिसोर मुर्ति खुलुमनानै खुलुमगौमोन होननानै आं बुंदों बेनिखायनो इसोरा
모세고 제가 थैनाय लोगो लोगो मोसेखौ इसोर गावनो गोबारनाय लानानै थांदों दिनै रावबो कमेन्ट्रिफ्रा मिथिया मोसेया बबेयाव दङ दा बियो बिनि मोदोमखौ जानो हागौ इसोरा लांदों सोरगोआवनो थैनाय लोगो लोगोनो दा बेनिखायनो प्रकाशित बाइबेलाव 3.5 बोसोर जे महाक्लेश जागोन नैबे महाक्लेशआव बे मोसेया फैफिनगोन होननानै बाइबेलावहाय माखासे बेजों सिम्बलिक माखासे कमेन्ट्रिफोर दङ दा बे मोसेया गावनि मोदोमखौ संसाराव गारफिननांगौनि थाखाय बियो आरोबाव बियो फैगोन आरो मोसेया जेनाखि मारू गोरान फोथार बारियाव इजिप्टआव थानायाव जि खामानि मावगोन एखे खामानिखौ दसेनि थाखाय मोसेया मावफैगोन बिजों सानै मानसि फैगोन एलिया आरो मोसे एलियाखौ ओरैनो रौरोथों गाफ्लेयै थांदों इलिसा दंबावो इलिसाया उन थांफादोंमोन एलिया बुंदोंमोन ओइ एलिसा नों दा फैसै आं दस्रा जायगायाव थांसिगोन एलिसाया बुंदों आं नोंनि उनखौनो आं नागारनाय नङा नों बबेयाव थांगोन बेयाव आं थांफागोन नों थैयोब्ला आं थैफागोन एलिसाया एलियानि सेला एलिसा एलिया एलिसा दानिया थाङै थांबाय बादा होसेयाव मानियाव एथिमथे सोरगोनिफ्राय रौरोथों फैनानै एलियाखौ दफं थिखांना लांबाय आरो बेवहाय एलिसा मा खालामदोंमोन आंनि प्रभुआ बिरखांबाय रौरोथोंजों थांबाय आंबो थांफागोन होननानै बियो मोनसे माने बिनि माबायाव हमथानानै बे मोनसे सादोरखौ हमथानानै लाखिनो हादों जुदि बेखौ हमथानो हायामोनथाय एलिसाया बे सादोरखौ बारखांफैनो हानाय नंलियामोन दा बेनिखायनो उनाव जेब्लानाखि बियो फैफिनासै गावनि माबाया लिडारा सोरखौ थांजानायनि उनाव बियो उफाय गैयै जायासै आरो बे गामसाखौ बियो दैयाव बुनानै बे दैखौ बारनानै बियो फैफिनदों आरो बे गामसाजों बियो जि जायगायाव मानसिफ्रा कबरस्थानाव फबजाबाय बे फबजानायाव बेखौ गारहरनानै बे कबरस्थानाव थानाय मानसिफ्रा थांफिनदों एलिसाया बेबायदि सोमो गोनां एलियानि बोरखौ मोननानै मावदों दा बे एलियाजों मोसेजों 3.5 बोसोर महाक्लेशनि गेजेराव बिसोर फैफिनगोन आरो मानसिफ्रा बेखौ नायगार जिसु ख्रिस्टनि बोसोन दिन्थिनायाव बिसोरखौ बुथारगोन बिसोरनि हानि मोदोमा संसाराव थालांफिनगोन दा दिनै जोङो नुनो मोनो जाहैबाय दिनै इसोरा मानसिखौ माने खुलुमजानो लुबैनाय वर्शिप खालामजानो लुबैनाय बेबायदिखौहाय बाइबेला जोंनोहाय रिफार खालामदों दिनै बिनि राजा जायफोरखौ वाइसमेन होननानै बुंदों बेराफारसेथिं बिसोरखौ राजाफोर होननानै बुंदों दा बिसोरो खुलुमनो थाखाय गोरलै उन्दै गथ'खौ खुलुमनो थाखाय बिसोरो फैयासै लोगो मोननाय लोगो लोगोनो जिसु उन्दै गथ'खौ बिसोर लोगो मोननाय लोगो लोगोनो गावसिनि ट्रेजारारफोरखौ बेखेवासै आरो बे सना रुपा गन्दरसखौ होआसै आरो खुलुमासै आरो खुलुमनानै बिसोरो 11 फनाव नायनाय बे दुइनि 10 आरो 11 फनाव when they saw the star they rejoiced with exceeding great joy जेब्लानाखि बे हाथरखिखौ नुवासै हाथरखिखौ नुनाय लोगो लोगो हाथरखिया बिनि इन्डिकेसन होआसै जे जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जाबाय बिसोर नायै थांनानै नुवासै नंमारगौ जिसु ख्रिस्ट'आ बेयावनो दङ आरो बिसोर मा खालामासै when they had come to the house they saw the young son बेलायनो बेबी नंलिया young होननानै बुंदों young माने सोरखौ young होननानै बुङो 2 बोसोरसो जानाय गथ'सो young son एसे देरबाय दा बेनिखायनो बे 2 बोसोरसो जानाय गथ'खौ बिसोरो लोगो मोनासै आरो मा जायासै fell down बिसोरो ज'ल' गोग्लैयासै नुनाय लोगो लोगो बाइबेला मा बुंदों ब'डाउन होनाखै बेनि कमेन्ट्रिया जाबाय जिसु ख्रिस्ट'खौ नुनाय लोगो लोगो fell down ज'ल' गोग्लैबाय बिसोरो ब'डाउन खुलुमदों होनना बुङाखै बाइबेला वाइ इंलिसाव fell down नुनाय लोगो लोगो बिनि पावारजों बिसोर ज'ल' गोग्लैदों आरो बिसोरो बहु खालामनानै खुलुमदों बेनिखायनो बबेबा समाव इसोरनि जिउआ फैयोब्ला अल अफ साडेन इसोरनि जिउआ फैनाय लोगो लोगो मानसिफ्रा गोग्लैयो बाइबेलाव रिफरेन्स दङ पौला गराय गाखोनानै इसोरनि मानसिफोरखौ टर्चार होदोंमोन जेब्लानाखि इसोरनि आत्माया बिनाव फैदों गराय गाखोनाय समाव टटेलि बियो गरायनिफ्राय गोग्लैदों
आरो इसोरनि आत्मा होनाय लोगो लोगो बिनि मेगन थाइनाया खाना जादों दा बेनिखायनो नैबे बाइबेलाव बुंनाय जाबाय and carry on and worship him बेलाय जद' बिसोरो गोग्लैयासै आरो खुलुमनो हमासै नाहरसाय एथ' उन्दै गथ' राजाफोरा जिसु ख्रिस्टखौ खुलुमदों दा बेनिखायनो बेवहाय मोनसे कारेक्टार नुजादों गिदिर मानसिफ्रा जुदि उन्दै गथ'खौ खुलुमनो हायोब्ला आरो दिनै दुखिया मानसियाबो जुदि उन्दै गथ'खौ खुलुमफैदोंब्ला अब्ला दिनै जों मानसिफ्रा मानो जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्टखौ जों मानो खुलुमनो गोसो जाया मानोना बियो इसोर आरो बियो बासायगिरि बेनिखायनो दिनैहाय नोंथाङा जोङो अरसिप खालामनांगोन खुलुमनांगोन बिसोरो बेबायदि खालामनानै बिसोरो ट्रेजारफोरखौ बेखेवनानै होदों when they had opened their treasure they presented gift to him gold frankincense and myrrh सना रुपा गन्धर्व मोदोमफ्रु सावफुंनाय होम बोलि होनायाव जेला अरना माने टेम्पोलाव थांनानै टेबारनेकेलाव थांनानै होम बोलि सावफुङोमोन नैबे बुस्थुखौनो बिसोरो बाहायोमोन आरो बे सना गन्धर्व बे मोदोमफ्रु बुस्थुआ बिसोरनाव एभेलेबेलमोन आरो मन्दिराव थांनाय समाव बिसोरो बेवहाय सावनानै इसोरखौ बिसोर खुलुमोमोन दा बेनिखायनो दिनैहाय जोङो मोजाङै जोंबो प्रभु जिसु ख्रिस्टखौ जोंबो अरसिप खालामनो गोनां दा अरसिप खालामनाया मोनसे गिदिर इसोरखौ रेभारेन्ड खालामनाय बाइबेलाव खुलुमनो थाखाय डेभिडआ जोंखौ बोसोन होदों गितमालानि 95 1आव लिरनाय दङ Oh, come, let us sing to the Lord. Let us joyfully shout to the rock of our salvation. बाइबेलाव बिदि बुंनाय दं ओइ मानसिफोर दे जों बयबो फै आरो मेथाइ खनि आरो जोङो रंजानानै होख्रावनानै बासायगिरि सेलिब्रेसन होग्रा जिसु ख्रिस्टखौ दे जों खुसि खालामो बेनिखायनो गिर्जायाव फैयोब्ला जों मा खालामनांगौ जि मेथाइ रोङो बे मेथाइखौ रोजाबथारनांगौ नङाब्ला there will not be any meaning that you are attending in the church दिनै जोंनि फोथायग्राफ्रा गिर्जायावनो माने मोखाङाव फैनो लाजिनो नाङा गिर्जायाव फैनाया लाजिनायनि बे मन्दिर नङा बियो आं इसोरखौ खुलुमनोसो आङो बे गिर्जायाव थांदों आं जि रोंगौ बेखौनो जोङो खुलुमनांगौ अबयसे जोंनि दानि मानसिफ्रा बयबो मास प्रेयार खालामनायखाय प्रेयारबो खालामनो गोनांसै जों उन्दैयाव बेबायदि स्ट'रिखौ जों खोनादों फालकफोरनिफ्राय माने गिर्जायाव फैनानै फालकफ्राथ' दाननि प्रार्थना आर'जनि प्रार्थना खालामा होयो जाहैबाय जोंनि आबौ आबैमोना खुनु प्रार्थनाबो रोङामोन खुनु जेबो रोङामोन बेबायदिनो मोनसे जायगायाव बामोनगाव जादों माने प्रार्थना खालामनो होबाय बिदायनि प्रार्थना खालामनो होबाय अमुकआ जोबनायनि आर'जखौ अमुक खालामगोन दे अमुकआ खालामगोन होजाबाय नालाय बेसोराव उफाय गैया सिखांबाय बे बयबो मेगन मोखि लोगो थिनबाय फालकआ बयबो स्रि मेगन मोखि जोब्बाय ओमफ्राय बिथाङाबो गसंनानै खोनासङो मेगन मोखिमान थाबाय नालाय आरो राव रायलायनायखौनो खोनायासै माने स्रि थाजोब्बाय बेहा रोङिखाय आंथ' बोरै बेखेवजानाय खुगा रोङिखाय सुद ओंखारनानै खाथियाव मोसौना माबा दंमोन बिनिया मोसौखौसो बोस्लायगासिनो दं बे जायगायाव बेबायदि दङमोन गोदो जोंनि आबै आबौमोना प्रार्थना रोङामोन दा प्रार्थना रोङाब्ला माबोरै इसोरनाव सन्तुष्ट खालामनो हानाय दा बेबायदि जोंनि मानसिफ्रा गैया गोबां जोंनि गार्जेनफ्राबो फिसाफोरनि थाखाय प्रार्थना खालामो जोंनि मन्दिरफोरनि थाखाय प्रार्थना खालामो जोंनि गार्जेनफ्रा दा प्रार्थना खालामनो गोनांसै बेनिखायनो प्रार्थनाबो खालामनो रोंनायखाय मेथाइबो खननो रोंनायखाय दिनैनि बे अडिट'रियामाव फैनाय नोंथांमोन जि रोंगौ shout to the Lord joyfully खौसेयै रोजाब फालकआबो बुङो स्रिखौ होदों रंजानानै खुसियै रोजाब आखाइखौ माने बाथाय
मोनसे फार्स्ट मानसि जायहा दैबाना लोमजानानै माने इसोरखौहाय गोसोखांफिनदोंमोन दैबानानिफ्राय रैखा मोननाय नोंथांमोना मोनथिगौमोन सोरमोन बिलाय दैबानानिफ्राय रैखा मोननाय मानसिया साबसिनमोन बेवहाय मोनथिगौ दा सानडे स्कुल स्टुडेन्टफ्रा मोनथिगौ दा मोजाङै सल'खौ सोरमोन बिलाय दैबाना लोमजानानै माने 40 दिन 40 हर अखा हानानै रैखा मोननाय मानसिया सोर बिलाय न'हा होननानै बुंनाय जायो बेवहाय आठ फटाव नायनाय न'हाया मा खालामखो आठ फटाव नायनाय आठ फटनि आठ फैनायनि माने 21 फटाव नायनानै 20 निफ्राय नायनानै न'आ वर्शिपखौ फार्स्ट वर्शिप खालामजेनदों खुलुमग्रोदों जोंनि इयुथफ्रा दासो एसे वर्शिप खालामनायखौ रोंजेनबाय आं दाबो एसेबां माने माबानायखौ वर्शिप खालामनायखौहाय एसेबां फ्रि मोननाय जायाखै दाबो एसेबां फ्रि नंगौ जोंनि गिर्जानि इयुथफ्राबो बहुद रोंबाय खिन्थु अब्लाबो एसेबां माबाखौ दाबो माबानाय जायाखै दा बेवहाय मोनसे मेल'डियास मोनसे रैसुमै प्रेयार खालामनांगौ मोनसे मोजां मोनसे वर्शिप खालामनानै मेथाइ रोजाबनायाव मानसिफ्रा दै गनानै गावनि पापफोरखौहाय खेमा लायो बाइबेलाव जोंनि बर' मेथाइयाव दङ पापिटार आङो अपुर्बु सिनो अलटाराव फैनानै गावनि पापखौ गाबनानै खेमा बिनांगौ आं मैया बुंदोंना जोङो पाप मावनानै आङो जौ लोंबाय आं बिबिचार खालामबाय आइ आफाया क्षमा होब्ला आफा इसोराबो क्षमा होगोन लं थांबाय बेनिखायनो जोङो गाबनायजों जों पाप मावोब्ला जोंनि पापखौ आरजजों जों जिसु ख्रिस्टनावहाय जों लाबोनाय दा नोंथाङा मा खालामदोंमोन फार्स्ट वर्शिप खालामजेननाय दैबाना लोमखांनानै मानसिफ्राथ' थैजोब्बाय गाज्रि मानसिफ्रा थैजोब्बाय जिउ जुनार थैजोब्बाय बियो फार्स्ट वर्शिप खालामदोंमन आरो बे वर्शिप खालामनायाव न'आ 20 फटनिफ्राय आं फरायगोन आखयदायनि 20निफ्राय आं दसे फरायगोन Then Noah built an altar to the Lord बेलाय altar बबेया जोंनिलाय बबेया altar बबेया मन्दिर जोंनिलाय This is the altar This is the holy place where we are in the presence of this altar God comes to us here present with us बेनि altar जोंनि थाखाय बे गिर्जानि जि सिंहासन बेनि altar बेयावनो फैनानै जों गुगुरुब खुलुमनानै जोङो दिनै इसोरखौ बाख्नायनांगौ दा बेनिखायनो न'हाया मा खालामासिनो दिनै मोनसे altar लुगासिनो बे सिंहासन इसोरखौ खुलुमग्रा लुनाय जायासै and took it every clean animals मा लायासिनो एकदम जेबो खुद गैयै मैला नङै उसुसि नङै जुन्थुफोर लायासै आरो बेनिफ्राय मा खालामासै and every clean bird and ओरैबायदि साफा दाउ लायासै होननानै दाउ लायासै and offer burnt offering on the altar नैबे सिंहासनाव मोजां माने दाउसेनफोर लानानै मोजां जुन्थुफोर लानानै बेखौ सिथारनानै हंबुलि सावफुंनानै बे अलटारावहाय बियो होनायजों इसोरखौ खुलुमजेनासै गोदो इसोरखौ खुलुमनायाव इस्राएलारिफ्रा मा खालामोमोन बिसोरो बोरमा मेन्दा बिसोरो हाथारनानै बेखौ माबायाव अलटाराव सावनानै इसोरखौ आखुन्दै खुबोनानै इसोरखौ खुलुमोमोन आरो बिसोरनि जिनाखि खुलुमनाय जुन्थुफोर बे जुन्थुफ्रा मामोन लेम जायखौ जिसु ख्रिस्टजों रुजुनाय जादों लेम अफ गड लेम होननानै बुङोब्ला बाइबेलाव बे मोजां मोजां बोरमा मेन्दाफोर आरो मोजां मोजां दाउफोर बे दाउखा गुन्दाफोर नङा जाय दाउखा गुन्दाया माने दैया लांनाया रानाखै होननानै थोनहर जानायाव माइ मानसि गोथै दङ मा दङ बेखौसो बियो बेरायनानै जाहैदों बिनिखायनो उनाव मा दाउ फाथायहरबावदों फारौखौ फाथायहरदों फारौआ थांनानै बियो खेबनानै मा लानानै फैदों गांसो खेबना लानानै फैदों गावनि खुगायाव आरो न'खौनो होफैदों बेबायदि दुष्ट दाउफोर नङा जोंना दा मा दुष्ट दाउफोर दङ ना मैला मैला दाउफोर दङ
시군풀 너희 지금 이거에 뭐라고 지금 너무 간다네요. 시군이 그장 가게 시군아 나이도 보자 나를 보면 지금 파스토라 mereka makasih kemudian bau sigun pilih mana membuat pas sering menawan misalnya pakai sebab butat nanti jangan jawab sigun ada file istri mana ya mobil tahu biar gaji orang berjumpa manusia jaya anto kasih puja sebenarnya jaya mukha itu besi mana jadi sama dia bentuk kerja ini mukha jenis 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 seperti ini sah ya ada seorang jaya, mana orang right perspective dengan cuma sih cuma sih jodoh angkat je di beli macam ni bahasa Cina semua. Dah di beli jangan susi makasih juntu berdoa, juntu berdoa mana nuhua kumpuli herakai, haru berdoa mana bermami dah berdoa mana kumpuli herakai. Ada Isra mah masih naik lagi ekor sekolah. And the Lord said, "Miniasin, nuhani worship kami ya Isra haji miniasin ada di Bible ni. Sini shooting aroma haji ji direct kusi shooting haji ji kira kusi jalan. Isri kulu mana nuhani kulu naya, nuhani meteri kami kulu naya. Ada bahasa pergi begitu. And then the Lord said to his heart, "Kamu ini semua Isra pun khanasinya, mah pun kan begini pun nak kusi menangi. I will never again curse the ground of men said. Man sini tarai jai haperku ang serau hubai. Arwah ang luhaya dunia aku begini kurun lagi takai. Arwah ang haperku man sini takai. Chau pada jai mulia. How great curse has been rooted out. You see, my life. This one great curse, hinai mancini saya. No hari kejenjang. Be cursa berkapcin jadi. Bini kini dari jengkap mau lalu, jeng gazi lalu, margaran lalu, jeng ni hafra awat jayu. Why? No hari kejenjang. Ji Isra adong hawali mancini kejenjang, mancini pap, mancini pap, mereka kisau dengan aku. Baik, ada hubungan bisa kami orang saya Isra bisa kami orang. Obat, ada, nengu hubungan kita mana? Nengu pap mau pakai, nengu kapal jeng gerende kuzase, nengu kita bayar, nengu julia, nengu mau nari jangan. Nengu kita bayar sudah ini dipang perzogen jaya berkuasa takkan. Kar, Isra di disobedient mau ini takkan. Mencikuna English out obedient, disobedient. Obedient jayalah. Trinai, spelling dulu boleh. D-I-E, die. Obedient, so trinai dulu. Jadi dengan mani apa? Biarnya dia akan trinai dulu. Ini kan obedience lah, most important for our children. Jadi, untuk kita kai mani naya, buhai, dia dipuji. Probab sau Solomon ada dengan ini. Fear of the Lord is the beginning of wisdom. Mari nai, dinaya, jeli menzikiai budi. Bini kini jeli kutra, bini hai, mari nanggu. Pastori kerja ko mari nanggu, bima kipani kerja ko mari nanggu, mundini kita ko kerja ko mari nanggu. Allah se negi kotor perlu, jeli mundini mancibra kusi merge. Ada bisyari saya berhubung. Bini kini jadi berpra garden pergi, mundini leader pergi, blessing nanggo, obladi berpra, macam sakti mungkin, macam position of mungkin. Ada bisyari lokal dia lalu. Jangan lagi sakti gini mungkin, biar penuh ubah jadi nama. Orang dia seharus bukti orang kakinan benar. Nokor buku kusi kerana ni benar. Jadi berpra jadi berbiasa biarlah. Jadi nokora kainau sawo kailangan, gahai sawo gahai kagen, bima bipe duku jagen, ada di berpra distress jagen, duku mungkin, orang biar mudah terjadi. Bini jadi sangat, bini kena obedience hal kailan itu. Bini kena terlihat, jadi Isra ko kulumnya, worship kami jemput jalan mana,
गथ'फ्रा मोजां खुसि खालामनानै जोंनि बेवहाय बिमा बिफाफोरखौ रंजाहोनो हानाय बे स्पिरिटखौ गथ'फ्रा जोंनि सानडे स्कुलनि माबा गथ'फ्रा बेखौ लानांगौ जुदि इयुना जेबो एक्टिभिटिस गैयाब्ला जेबो मावनो रोङाब्ला जोंनि गार्जेनफ्रा स्राय थागोन दरसि जागोन बेनिखायनो बाइबेलाव लिरनाय दङ इयुन जोहोलावफ्रा मा होननानै बुंदों मन्दिरनि सिनस्रि बे सिनस्रियानो बायस'बायब्ला मायबा आङो दंफांनिफ्राय गोग्लैनानै जुदि बायस'बायब्ला आंनि सिनस्रिया बायनाय लोगो लोगो आङो गंनानै ला अब्ला दिनै जुदि इयुना जुदि जेबो एक्टिभिटिस गैयाब्ला अब्ला बे मन्दिरा दरसि जागोन दहाय उन्दै उन्दै गथ'फोर मेथाइ रोजाबबाय बयबो मिनिदों मिनिदोंना मिनियाखै अब्ला जुदि गार्जेनफ्रा जोङो खुसि जायोब्ला बे इसोरा खुसि जानाय ना जाया बेखायसो न'हरनि वर्शिप खालामनायाव न'आ इसोरखौ खुलुमनायाव इसोरा मिनिनांगोन आरो जि संसारनि हाखौ खार्स सावखाबायमोन न'हरनि खुलुमनायनि थाखाय नैबे साव होजानाया बोखारफिन जानाय जादों दा बेनिखायनो फाफिब्लाबो इसोरखौ सिनायोब्लाबो बयबो दिनैहाय आबादखौ मोजां मोनो साख्रि गिदिर गिदिरफोरबो मोनो न' दाउट मानोना खार्सखौ मानसिनि थाखाय न'हरनि खुलुमनायनि थाखाय बोखारफिननानै होनाय जाबाय बेनिखायनो बेखौ लानानैनो गित माबायाव डेभिडआ बुंदों डेभिडआथ' हदाय बियो मिउजिक दामोमोन बियो बेबायदि मोनसे दामग्रा दंमोन बिनाव बेबायदि दामै बियो इसोरखौ खुलुमोमोन बेनिखायनो राजाफोरनि गेजेराव डेभिडआनो सबसे बेस्ट राजा होननानै बाइबेलाव मोननाय जादों दिनैहाय बेखायनो डेभिडआ बुंदों let us come before his presence with thanksgiving 95 सालनि 2आव लिरनाय दंबावो गाहायाव 1आव दङ नै oh come let us sing to the Lord जोङो बे इसोरनि सेराव फैनानै मेथाइ रोजाबनि बेनिखायनो बेयाव फैबायब्ला मेथाइ रोजाबनाया बिराद इम्पर्टेन्ट मेथाइ रोजाबनाया बहुद मोजां आरो बे मेथाइ रोजाबनायजोंसो इसोरा खुसि जायो आरो खुसि जानानै इसोरा जोंनाव थाफैयो स्तुति आराधना ऊपर जाके आशीष लेकर नीचे आके रोंगौना युथफ्रा बे मेथाइखौ रोजाबनो let us stand together जों जयै गसंनि आरो बे मेथाइखौ जोङो रोजाबनि हिन्दीआव गिटार दामनानै आरो माबायाबा आं दामना होगोन गथ' रोङाबा रोंखागौना दे दामनांगौ स्तुति आराधना ऊपर जाती है हालेलुया ब्लेसेड बी द नेम ऑफ जीसस स्तुति आराधना इसोरखौ बाख्नायो बे इसोरा थानो हानाय नङा बियो नामायनांगोनबो बियो फैनांगोनबो जोंनाव आरो जोंखौ खुसि खालामगोन सैतानफोरा गिनानै खारगोन मेथाइ रोजाबैनो सैतानफोरा गिनानै खारो दा बेनिखायनो जोङो न'खरखौबो जों मेथाइ रोजाबनांगौ
나가고 문지구나 응감 송나요 그 마가 가만히 모네 보이실 프라이 메테리라고 비실 크리스천 메테리라고 정내도 나도 우리 왜 비시셔요 응감 송나고 모바일 프리어 마가 마무리하고 모바일 프리어 아니 그래야 감동을 비비디 되고 문제 없구나 비비디 제가 비시 잡아자 내 전에 난 보고 모바일 하면 내 모바일 거 말해 비비디 말해 software mabidi advance there is a plan for God conscious social chia pena ne conscious akhir ne boy dulu jom nang boy love ni nai mo conscious boy kriti dia kan mansi pra social chia ni khabar be mobile ne le conscious bibli nu jona jaban bili kane bibli my media very advanced software advanced that requires studying a new idea and the idea we need to because it has become the fruit of Eden garden mau ini begini jalan lagi manusia bobaya be itu kali jaya sih bini ni mana dia nak dia uji bahasa bini kan dia dia nak dia manusia berlaku ada dia istri plan all pretty dia konsumsi masa kerja dari muncul bina Israel bisa bangga berjam jemi Israel itu muncul naik asing boleh jadi orang bini kaya dia successful kan di bagi orang ini hari social di gaji masih sejalan kan negara dia konsumsi luar naik bagi orang naik tapi kalau konsumsi ini luar sih boy itu luar sih jangan mobile apa dia important dah dari mobile dengan sakti mulia beberapa kali beberapa ya advance. Ini kerana mobile apa jadi komputer apa tidak komputer jalan. Komputer biar lah dia sakti mana. Komputer itu internet kanali sakti mana. Tapi ane MSW pernah juga dia sakti jom kaya dia kerana mobile apa apa kanali dia sakti ya bukan sakti berbodi dia mobile jadi. Tapi begitu dari beberapa dia advance. Advance sama tu. 나타의 만가 이제 이실코 변화의 모바일로 타이어가 배장하는 거 타임 그런 거 스페시픽 타임이야. 아니요 고하이 지금 눈에 잡아 깃 말이야. 제가 이실코 오십 반을 비어 비수모 보면 오십 달러 with the beauty of holiness 깃 말하니 96 9 나오는데 어이 이실코 제가 이실코 그러면 비어 비수모 beauty of holiness 무상 내 피난 거는 Kansan junsan Hindu pra pada semua dukisan bersama yang mundur bisa pusat tamannya mundur karena ini jangan isu di sin mundur jangan pilih jangan mazan karena jangan pilih jangan boy bergurih mulai ada kan jaya persiapan mana bon berbanan jaya pun kari salah jebat jangan media khas ni manusia media jabat साख्रिबो गैया आरो खामानि मावनो हानाय लाजिबाय आरो गैले गारि गोदान दंमोन ओमफ्राय बे न' लुनायाव ज्रावसो फानग्रोनांबाय इनकामा गैले नालाय खिन्थु सिगांनि बन फाननानै जाग्रा नाग्रा बिसोरबो गारि बायजोब्बाय जोंनि मानसिफ्रा डेभेलप जाजोब्बाय दा बेनिखायनो जोंनि गाननाय जोमनायफ्रा बेबायदि दार्टियाव बिदि नांलिया जों गोदो जोंनि आइ आबौमोना जोंनि बिमा बिफाफोरा लुंगि गामसा गाननानै फैयोमोन लंपेन्ट गैयामोन बिसोरो दाबो लंपेन्ट गाननो लाजियो बिसोरो दाबो माने मा होननानै बुङो जुथा गाननो लाजियो जोंनि दानि मानसिफ्रा बिदि नंला बयहाबो दंसै बेनिखायनो दिनै मोजां गाननायजों मोजां ड्रेसफोर गाननानै समायथाव जों फैनांगोन नोंथांमोनाबो गावखौ समायथाव खालामनानै फैनांगोन दुगैस्रां लोबस्राङै फैनांगोन जोङो ओरैबायदि रिभार्स जाबाय जोंनि खृष्टानफ्रा रबिबार नालाय खामानि गैला 6टा दिनाव बुहुद मावसोबाय अफिसाव थांबाय ओरै थांबाय सोरबा अफिसाव मावग्राफ्रा अफिसाव गोदोजोब्बाय अखानायै रबिबाराव जिरायग्रोबाय गेरजानि टाइम जाबाय दुगैनोबो समाय गैलिया जेबो गैलिया जि गानदोंमोन बेजोंनो ब्लड फैबाय गोसोआव आनअर्डिनेस समायथाव नङा दा बेनिखायनो इसोराबो गोथारखाय बाइबेला बुंदों
Be holy because I am holy. नोंसोर गोथार जा मानोना आं गोथार. जोंनाव जिसुआ थायो. बेनि मुङा इम्मानुएल, God with us. जोंजों थाग्रा. बेनिखायनो आंनि मन्दिरा साफा जानांगोन. बे मन्दिरा जुदि लेथ्राब्ला रावबो खुलुमनो मोजां मोननाय नङा. थिग बेबायदिनो जोंनि इसोरखौ खुलुमनाया डिसिप्लिनै जों फैनांगोन, मोजाङै फैनांगोन. जायआनो साबसिन ड्रेस बेखौनो जोङो रबिबारनि समाव इसोरखौ खुलुमनो जोङो फैनांगोन. अब्ला नोंथांमोननि खुलुमनाया मिनिं गोनां जागोन. दा बेनिखायनो खुलुमनाया जोबोद गोनां आरो बे खुलुमनायजों जोंनि न'खरफ्राव साव मोननायखौ बे खुलुमनायजों जोङो सावखौ बोखारफिननो हायो. दिनै बेनिखायनो बे गोनोखो साफा बिसोरो मोजां बुस्थुफोर लानानै फैदों, सना लानानै फैदों, रुफा लानानै फैदों, गन्धरस लानानै फैदों, मोदोमग्रा बुस्थुफोर लानानै फैदों आरो जायजों जिसु ख्रिस्ट'आ गोजोनगोन बेखौ लानानै फैदों. मोनथिगौना जेब्लानाखि बिदा फंबाय सानै दंमोन, आदम हवानि बिदा फंबाय सानै काइन एन्ड हाबेल बिसोरनि खामानिया मामोन? काइना मा खालामोमोन? बियो आबाद मावग्रामोन, सबजि बायदिसिना आबाद मावग्रामोन बियो. हाबेला मामोन? बियो बोरमा गुमग्रामोन, बोरमा फुजिग्रामोन बियो. जेब्लानाखि इसोरा बिसोरनिफ्राय मोनसे अफारिं बियासै, बिनाय समाव नोंसोरनि मावनायनिफ्राय जेखौ दङ बेखौ नोंसोर आंनो लाबोदो, आं नोंसोरनो बोरखौ होसिगोन. बे समाव बिसोर मा जायासै? काइन एन्ड हाबेला गावसिनि मावनायनिफ्राय प्रिपारेसन खालामनानै काइना मा लाबोआसै? बिनि गायनायनि मैगं थाइगं बायदिसिना मा लानानै फैबाय इसोरखौ खुलुमनो फैबाय. आरो हाबेला मा जाखो? गावनि मोजांसिन बोरमा जायहा समायजाथाव बेखौ लानानै इसोरखौ खुलुमफैबाय. दानिया सोरनिखौ नाजावामोन? मोनथिगौना? काइननिखौ ना हाबेलनिखौ? हाबेलनिखौ नाजावासै. मानो नाजावखो? हाबेलनि जिनाखि अफारिं होनो फैनाय समायथाव जादोंमोन, जिनाखि बियो बोरमा बेदर लानानै इसोरनाव बियो हम बोलि होनो फैदोंमोन, बे समायजाथाव जादोंमोन. दिनै बेबायदिनो जोंबो समायजाथाव जानो थाखाय जों गावखौ डिसिप्लिनै जोङो इसोरनि खाथियाव फैनांगौ. नाथाय जोङो दिनै मोनथिनो मोनो जाबाय गाज्रि माने जुन्थुफोरजों इसोरखौ जोङो खुलुमनो हाया, इसोरखौ जोङो मान होनो हाया. अल्ड टेस्टामेन्टआवथ' गिथाव दङलै, जानोबो हाथावथाव नङा अमाफोरखौबो. जोंथ' अमा जायैनो उदैयानो गरम जालायबाय. जोंनिया बर' दिनाथ' अमा नङाब्ला जाखाया. बेखौ बाइबेलाव बादा होनाय दङ. खिन्थु दिनै जोङो निउ टेस्टामेन्टनि बिलिभार्सफोर जिसु ख्रिस्ट'आ बेखौ खनसेनि खोथा खालामजोब्बाय. दिनैबो साबादनि मानसिफ्रा जाय जुन्थुआ आथिं गावनाय, अमाया आरो बिनि आसिफोर खावनै गावोना गावा? अमाया इसोरनि नुनायाव अहुसिमोन. बेबायदि अहुसिखौहाय मा होननानै बुङो? जानो हायामोन बाइबेलाव गोदो. बेबायदिनो जायहा ओरैहाय क्ल'बेन, ओरैहाय बे गादाफ्रा क्ल'बेन बियो. बे क्ल'बेन माने गादानाया बिदि गावनाय नङा आसिफोरा. बाराबारियाव थाबायग्राखाय इसोरा बेखौ सृष्टि खालामदों. बिनि आरि थुब्ला गावनाय नङा. गावोमोनथाय बियो बालायाव थाबायनो हानाय नङामोन. दा इसोरा बेखौबो सायख'नानै होदों. दा बेनिखायनो दिनै जोङो निउ टेस्टामेन्टनि बिलिभार्सफोरखायसो, फोथायग्राफोरखायसो जेखौ इसोरा सिगां अहुसिफोरनाय जादोंमोन बेखौबो जों जानानै इसोरखौ जों बाख्नायनो हागोन. मानोना जोङो दिनैहाय इस्राएलनि कास्टमाव जों गैया. जोङो निउ जेनेरेसन. जोङो माने जिसु ख्रिस्ट'नि गासैबो ल'खौ जिसु ख्रिस्ट'आ कमप्लिट खालामनायनि जोङो फोथायग्राफोर. बेनिखायनो जोंहा गासैखौबो जों मावनो हानाय जोङो गोरै जाबाय. मानोना आयेनजों थायोब्ला मानसिया हाबाव मावबाय थानाय गोदोनि समाव जाबोनाय जादों इस्राएलफोरखौ. दा बेनिखायनो दिनैहाय इसोरखौ खुलुमनो फैनायाव डिसिप्लिननि फैनाया जोंनि थाखाय बहुद इम्पर्टेन्ट. आरो जि मेथाइखौ रोंगौ बे मेथाइफोरखौनो जों खुसियै जोङो मेथाइखौ जोङो रोजाबनांगौ. इसोरा दिनैनि बे जोबथानाय आंनि बे सेसनाव नोंथांमोनखौ गिदिर बोर खालामथों आरो नोंथांमोनखौ
आङो खावलायो जाहैबाय बबेबा आंनि मेसेज बुंनायाव जुदि एसे गोरोन्थि जादोंब्ला बबेबा समाव अन्नानै आंखौ क्षमा खालामदो जाहाथे इसोरा आंखौ क्षमा खालामो इसोरा नोंथांमोन बयजोंबो लोगोसे थाथों जों मेगन मोखांनि आं गुसुङै आरज खालामगोन बे जोबनायनि आंनि सेसननि थाखाय Gracious Lord, Heavenly Father, we thank thee for your wonderful session. नोंखौ जों सोंगोनां बाख्नाय माने नोंनि गासैबो सेसनफ्राव नों आंजों थाफानानै नों आंखौ हेल्प होबाय नोंनि बे आमलायबादा मन्दिरनि गासै फोथायग्राफोरजों बे दिनैनि मोनब्रै सेसनाव आं दिनै फाइनाल कमप्लिट खालामनो हाबाय बेनि थाखाय नोंखौ थेंक्स गिभिं आं खालामो दिनै प्रभु दिनै बिथांमोना जि आंनिफ्राय खोनानाय जि रादाब बे रादाबाव प्रभु फोथायनानै आरो गाव गावनि फोथायनाय गोसो गोरबोआव मोजांसिन जानो हानाय बिथांनि सायाव बोर गोनां खालामदो मन्दिरनि गोरलैनिफ्राय लानानै गेदेर जेसेबां दङ बिथांनि सायाव बोर गोनां खालामदो बिथांमोननि न'खराव गोजोननाय सान्थि रंजानायखौ नों जेब्लायबो लाबो अब्लासो नोंनि फिसाफ्रा खुसियै थानो हागोन अफा दिनै जेसेबां साख्रियालफोर दङ जेसेबां गथ'फ्रा फरायगासिनो दङ जेसेबां बहाय फराय मेन्टरफोर दङ गासैखौबो नोंनि आखायाव गथायदों बिसोरनि सानाय सुनाय गासैखौबो नोङो गोजान खालाम आरो गथ'फोरनि फरायनाय बिथांमोननि जेसेबां बहाय यांस्टार इयुथफोर दङ बे इयुथफोरखौ आं नोंनि आखायाव गथायदों अफा बे इयुथानो दिनै जोंनि मन्दिरनि सिनस्रि बे इयुथआ समायहोनो हागोन मन्दिरखौ बेनिखायनो इयुथफोरखौ प्रभु नस्थ' दाखालामहो बिसोरखौ नोङो रेस्ट्रेइन खालामखौ नोंनि पबित्र आत्माजों आरो बिसोरनि गासैबो प्लानखौ बिसोर नों साक्सेसफुल खालाम प्रभु आं दिनै जोबथारनायाव बे मन्दिरनि गासैबोनि थाखाय आरज खालामो आं गावखौ डेडिकेट खालामनायजों आंनि बे आरज बासायग्राफोरखौ जिसुनि मुङाव आमेन थेंक इउ भेरि माच